भिडिअ बरायलायबाय आरोना दिनै हटासन चेनेलाव गोसो गोथारै बरायलायबाय आरोना गोसो गैयाब्लाबो भिडिअखौ नायदों नालाय दसे अखाबो हागासिनो दं अखा बोथोरावनो जोङो खान्थाल जानो आरो ज'नो सेंग्राफोर गोजा अबाव थांनो फैसा गारिबो गैया बेरायनो ओरैनो गामि सिङावनो खान्थाल जानायखौनो सेयार खालामलाय नोंसोरजों लोगोसे इन्टारेस्टिं मोनोबा नायदों नालाय भिडिअखौ थांगासिनो आरोना सिगांजों चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ बावला स' लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो भिडिअखौ बारा गोलाव बानायनाय जानायाव आरोना दासान्दि अखा हाबाय थानायजों कारेन्टआबो थाबाङा आरोना बेनि दारै भिडिअआबो लेट जालांसिगोन जोंना अखा हानायावसो खान्थाल जानो नागिरदों आरोना बेखौनो शेयार खालामसैलाय नोंसोरजों लोगोसे आंजों लोगोसे नायलांदोलाय भिडिअआव कमेन्ट होनो दाबावदे आंजों लोगोसे नायलांबाय थादो गाइसमोन आं थांगासिनो भइसखौ अफ बानायबाय आं एसे बारनि साउन्डआ बारामोन बेखायनो अफ बानायबाय आं बेनि थाखाय निमाहा बिबाय आरोना भइसनि थाखाय मोनफैबाय जायगाखौ र' खान्थाल जाग्रा जायगाखौ सोर सोर दङ नायनोसै सिङाव खान्थाला हानखानायसो आरोना गाइसमोन दाननांगौल' गेटआबो खाथ्रनाथसोलै हल्डिंसो गेटआबो खाजा जाबाय नै जोंना दानिसो थाइसेया बियो प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना फाथायखांबाय जानोसै ओरै दं ओरै नालाय एसे हाय हरदो नालाय हाय हरदोब्रा बे एसे दङ नै फाथायनांगौ फाथायला आं नों फाथायदो दा आसोल टाइम गैयालै जानायाव सिनायखायोना बेखौ मानसिफ्रा बयबो ना एसे एसे मानसि गिदिर होननानै थाइसे दङ फरायनांगौ जागोन र' गोथाव जानाय नायदे देलाय गोखै नामा जानाय नाय एसे गोथाव बेखौ बुंदोब्रा नाहरब्रा ओइ मा लाजिनायनाय गिनायनाय जागोननि र' जों जागोनसै खान्थाला जाखांबाय गाइस खान्थाल जाखांनानै ना सारनाय नायनो फैदोंमोन आरोना गासिनो दैबाना गैया एसे एसेल' गाखोदों माने नायना फैबाय देखायनो हायासै ना देखायासै बोथोरा नै अखा हानो नागिरदों फुरा खोल खोल थान्दा थान्दा बारा गामियावनो बोथोरा बिराद मोजां ना अखा हाहांनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव बुंहरदो एसे चेनेलाव गोदानबा कमेन्टनि गेजेराव बुंहरदो आरोना जाहाथे बेक होफिननो हायो आं